खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 जुलाइ 2025 मायथाइ एबा 17 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। असुबिदाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। उफ्रा आयनि थाखाय नोंथांनि सोरजिलु सानस्रिफोरनि सायाव सोनार। नखरनि सोद्रोमाफोरनि मोजां बोसोनआ दिनै नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। माखासेनि थाखाय मोनसे गोदान रमान्सआ थाजिम लाबोगोन आरो नोंथांखौ रंजाहोगोन। गिदिर फालांगियारि लेनदेन खालामनाय समाव नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ नोजोर हो। गोनांथि सानथांखिफोरा दिनै जोबथा मिनिटआव सोलायनायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना मोनसे गोनांथार सान जागोन। नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा दिनै जाफुंसारगोन। दिनै रावबो सिनाय मोनै सुबुंखौ दाफोथाय, मानोना सोरबा बेनि मुलाम्फा लानो हागौ। मोनसे नखरारि जेंना जाय आन्दायबाय बेखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनाय जागोन। नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहाजों सोमोन्दो गोनां मख'जाथाव जाफुंसार जानो हागोन। जुदि नोंथाङा बायजोआव दावबायनो थांगासिनो दं, अब्ला नोंथांजों जाग्रा बेसादफोर लांफानो रोखा खालाम। शिब थानसालियाव घिउ बाथिखौ साव। जाफुंसारनाया नोंनि आथिंखौ खुदुमगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मिथुन राशि। नोंहा थाबैनो रां आर्जिनो गोसो जागोन। मोजां साननाय आरो रायज्लायनायनि गेजेरजों नोंथांनि बाहायथिनि गोहोखौ जौगाहो, जाहाथे नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा मुलाम्फा जानो हायो। रमान्सआ गोसो गुदुं जागोन। बेनिखायनो जायखौ नोंथाङा मोजां मोनो बेसिम सौहैदो आरो सानखौ आबुङै रंजा। नोंथाङा फिसा-फिसौ हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौब्लाबो गासै बे साना गोबां जाफुंसारनायफोर लाबोनो हागौ। बै मावफारियाफोरनि फारसे जुनिया गोसो हो जाय जेब्ला जिरादफोरा आसा खालामनाय बायदि जाया अब्ला थाबैनो दुखु मोनो। दावबायनाया मुलाम्फा गोनां नाथाय बेसेनगोसा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना जौगानाय गाहायजों बुंफबगोन। नोंथाङा गोसोआरि नारसिनथाय मोननो हागौ। दिनै नोंथांनि थिरांथायारि थिरांथाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। बेयो मोनसे गोदान फालांगि जागायजेननायनि थाखाय मोनसे मोजां सान। जाफुंसारनायनि गोदान लामाफोरा गेवगोन। दिनै नोंथांनि गोसोआरि नारसिननाया खमायगोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय राङारि हेफाजाब मोननो हागौ आरो राङारि थासारिया दिदोम थागोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोब्राब नाजानांगोन आरो बिसोरो बैसागोराफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय भगबान गणेशनो मदद हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। सिंह राशि। गुबुननि जाफुंसारनायखौ बाख्नायनानै नोंथाङा बेखौ रंजानो हागोन। सोरबा सासेया गेदेर सानथांखिफोर आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायबिजिरना ला। नोंथांनि गोसो बोनो हानाय नारसिनथाया दिनै न'नि आबहावाखौ गोजोन खालामगोन। सिगांनि गोदै गोसोखांथिफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथांनि बुद्धि आरो गोहोमखौ बाहाय। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय। बेनि सैथोखौ मोजाङै फोरमान खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानिनि फोथाराव मोनसे गोदान जाफुंसारनायनि खाबु दं। दिनै जायखिजाया थिरांथा लानाय समाव गावनि गोसोखौ सिरि दोन। बेयो नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै गुबुननि बिबुंथिखौ गोथौवै खोनासं,
मानोना नोंथाङा गोनांथार खौरां मोननो हागौ। स्टिलनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सासे गाहाय फालांगिरिजों बाहागोदारि जानो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय साना जोबोद समायना जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे सारप्राइज मोननो हागौ। गावनि न'आव जौगानाय लाबोनो थाखाय सासे ब्राह्मणनो माइरं दान हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि, गावनि गोसोखौ सोलायनो थाखाय मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो ला। नोंथांनि नंगुबै सानथांखिफोरा नोंथांनि रांखान्थिखौ खम खालामनो हागौ। फरायनायखौ गोनांथि होनाय समाव गोबाव सम बायजोआव थानाया नोंखौ गावनि बिमा-बिफानि रागानि थांखि बानायनो हागौ। जिउ राहानि थाखाय बिथांखि लानाया गेलेनाय आरो रंजानाय बादि गोनांथार। बेनिखायनो गावनि बिमा-बिफाखौ खुसि खालामनो थाखाय सानैनिबो गेजेराव समानथि लाखिनाया गोनांथार। थगायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। गोदान मावथांखिफोर आरो खर्साफोरखौ दोनथ'। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै खाफालआ नोंनि फारसे थागोन। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव माबा मोनसे गोदान खालामनो नाजागोन। खामानिया लासै लासै आबुं जागोन। मावख'आव नोंथांनि साना जोबोद गोहोम गोनां जागोन आरो सुबुंफोरा सावरायनायाव नोंथाङा मा बुंनांगौ बेखौ मोजाङै खोनासंगोन। दिनै नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांजों जोबोद खुसि जागोन आरो नोंथाङा बिसोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। मोजां मोनग्रा लोगोफोरा सोरबा गोनांथि गोनां सुबुंनो जि-जोम दान होनांगौ। बेयो जिउआव थुलुंगा लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि, गावनि बेरामनि सायाव सावरायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोखौ लोमजानायनिफ्राय बोखारनो थाखाय माखासे गुबुन गोसो बोनो हानाय खामानिफोराव नांथाब। नोंथाङा बेनि सोमोन्दै जेसेबां रायज्लायगोन एसेबांनो नोंथाङा बांसिन असुबिदा मोनगोन। हरखाब गोजोननाय लानो आरो रंजानायाव बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव थानो नोंथांनि गोसो जानायखौ सामलाय। बेयो मोनसे मोजां सम जाय नोंथांनो जाफुंसार आरो खुसि लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायफोर आरो नोंथांनि नखरनिफ्राय मोन्नाय मददनि थाखाय साबायखर बावनांगोन। दिनै सोरबा नोंथां आरो नोंथांनि अननायनि गेजेराव फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि खामानियाव थाबाय थानाय नारसिननाया जोबहैगोन। मोनसे साजायनाय आदबजों खामानि माव आरो दिनै गोसो होनानै नोंथांनि जेंनाफोरा सुस्रांजागोन। बे राशिनि एथलीटफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान, मानोना जायखिजाया बादायलायनायाव देरहानायनि मिजिं थिनाय जायो। सोलिबाय थानाय बिजिरसालिनि केसफोरनि सोमोन्दै सासे मोजां उकिलनिफ्राय बोसोन ला। बेयो नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दुर्गा चालिसा फराय आरो नोंथांनि सावस्रिया मोजां थागोन। गोब्राब थासारिफोरनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरखौ मुलाम्फा लानांगोन। नोंथांनि सुंज्लायनाय आरो हाबा मावनो हानाय गोहोआ गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। कुम्भ राशि, ध्यान आरो य'गाया नोंथांनि थाखाय धोरोमारिल' नङा नाथाय देहायारियैबो मुलाम्फा गोनां जागोन। सन्देह गोनां राङारि लेनदेनफोराव बाहागो लानायनिफ्राय सांग्रां जा। गथ'फोर आरो नखरा नोंथांनि साननि मिरु जागोन। रंजालु था आरो अनलायनायनि लामायाव हेंथाफोरखौ मोगा-मोगि जानो थाखाय थियारि था। जिउ राहायारि महरै दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। बेखौ आबुङै बाहाय। उनाव जिउआव उनदाहा जानायखौ होबथानो थाखाय हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि, दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। जाफुंसारनायनि गोदान लामा बेखेवगोन।
नोंथांनि गियानजों नोंथाङा गोरलैयैनो गासैबो फालांगियारि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। दिनै मावख'आव खामानियाव नोंथांनि थुबुरखौ लाखि। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों गुन गोनां सम हगारगोन आरो मोनसे गोलाव ड्राइभ खालामनायनि बिथांखि लानो हागौ। बोथोर सोलायनायनि जाहोनाव दिनै नोंनि सावस्रिया गाहायाव फैनो हागौ। दिनै गावनि पकेटाव मोननै इलायसि दोन, बेयो नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।